बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोसो लाखिनो गोनां सान मानोना दानिफ्राय प्राय 34 बोसोरनि सिगाङाव बड'फा इउ एन ब्रह्म बिथाङा रुंसारि जादोंमोन। इउ एन ब्रह्मआ सोर बे बाथ्राखौ बर'फोरनि सिगाङाव आरो बुंनांगौ बा सोंनांगौ बाथ्रा गैलिया। उन्दैनिफ्राय बोरायहालागै इउ एन ब्रह्मखौ गासिबो मिथिजोबोसै सिनायजोबोसै। बिथाङा ओरैनो संसाराव खोब बारा गोबाव थांनानै थायाखै। 34 इयार्स बिथाङा थांनानै दंमोन। खिन्थु बे 34 इयार्सनि गेजेराव बिथाङा जिखिनि खामानि मावदों जातिखौ फोथांनो थाखाय जातिनि कनस्टिटिउसनेल मोनथायफोरखौ मोननो थाखाय 1986 आव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड नांगौ होननानै जे सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ बिथाङा बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथाङा बर' जातिखौ मोनसे रोखा जाति मोनसे जौगासार जाति बिदि हिसाबै दाखांनो नाजादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा सोमावसारनायजों लोगोसे बर'नि समाजखौ बोरैहाय सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांहोनो हागोन, बर' समाजनि जि गुबुंले जाथायफोर दङ बेफोरखौ बोरै फोसाबनानै बर' जातिखौ बोरैहाय गोग्गो गोथार समाज दानो हागोन, बे गासैबो बिथिंखौ लानानै बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा बे गासैबो बिथिंखौ लानानै खामानि मावनो थाखाय बिथाङा थुलुंगा होदोंमोन। बिथाङा जुदि बर' जातिनि थाखाय सोमावसारदों अब्लाबो गुबुन गुबुन जातिखौ मुगैनांगौ बाथ्राखौ बुङाखै। बेनिखायनो बिथांनि स्ल'गानानो जादों लिभ एन्ड लेट आदार्स लिभ, थांनानै था आरो मालायखौबो थांनानै थानो हो। बे स्ल'गानजों बिथाङा सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामदोंमोन आरो बे स्ल'गाननि गेजेरजों बिथाङा जे सासे नन भायलेन्ट डेम'क्रेटिक सेन्टिमेन्टनि मानसि बे बाथ्राया स्पष्टयै बेरखांदों। दिनै बिथांनि जे सोमावसारनाय बिथाङा सोमावसारनायनि फिथाइखौ नुलाङाखिसै, खिन्थु अब्लाबो बिथाङा सोमावसारनाय जि जागायजेनबाय बेखौ बिथा खालामनानैनो बिथांनि उनाव गुबुन गुबुन संगठनफ्रा बिथांनि जि फोरोंनाय बिथांनि जि दिन्थिनाय लामाखौ लानानैनो सोमावसारनानै 1993 आव फार्स्ट BSc एकर्ड जादोंमोन आरो बे BSc एकर्डआ सेटिसफाइड जायाखै होननानै गोजोनथाव नङा होननानै बेखौ रिजेक्ट खालामफिननानै दुलाराय बर' फरायसा आफादानो आरो सोमावसारफिनदोंमोन आरो बे समाव बेवहाय बे समाव बर'नि हाथियार दैनाय नांग्रा संगठन BLT जन्म जादोंमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आरो BLT ज' जानानै सोमावसारनानै 2003 आव मोनसे सुक्ति खालामफिनबावो, जाय सुक्तिनि गेजेरजों 6 सिडिउलनि सिङाव BTC बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननाय मोनसे बेबस्था मोनदों आरो बिनि गेजेरजों अन्तत' बर'फोरखौ मोनसे थख' मोनथाय लानानै थांना थानाय मोनसे खाबु होनाय जायो। बेबो सति सुक्ति जाजोबाखै होननानै आरो सोमावसारफिननाय दुलाराय बर' फरायसा आफाद NDP ज' जानानै सोमावसारनानै 2020 मायथाइयाव आरो मोनसे सुक्ति खालामबाय, जायनि गेजेरजों BTR बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननाय मोनसे बेबस्था जों मोनो। बेबो 6 सिडिउलनि आन्दारावनो माथ्र जोंहा एरिया एक्सटेनसन जागोन आरो बेनिफ्राय माखासे इनस्टिटिउसन गायसननाय जागोन आरो किसुमान साबजेक्टआ ट्रान्सफार जागोन, ट्रान्सफार साबजेक्टआ बांगोन। बे बाथ्राखिनिखौ लानानै आरो सुक्ति जाबावो। दा जों जि बे मोनथाम सुक्तिनि थाखाय जिखिनि थुलुंगा मोनदों बेयो इउ एन ब्रह्म बिथांनि जि थुलुंगानाय जि लामा दिन्थिनाय जि गाइड जोंनो दिन्थिलांनाय बेनि सायाव बिथा खालामनाय सोमावसारनाय जादोंमोन। मावाखै दासिमहालागै, खिन्थु अब्लाबो आलादा रायजो मोननो थाखाय जिखिनि बिथा नांगौ बे बिथाखिनिखौ जों गायसननो हानाय जाबाय। दिनै जों बेनिखायनो इउ एन ब्रह्म बिथांखौ माब्लाबा बावनो हाया। बिथाङा माथ्र 34 इयार्सल' बे संसाराव थांना थादोंमोनब्लाबो बिथांनि जि कन्ट्रिबिउसन, बिथांनि जिखिनि खामानि मावनाय, बिथांनि जि आदर्श, बिथांनि जिथु प्रिन्सिपाल, बे गासैबो हल बर' जातिखौ फैगौ समनि थाखाय मोनसे रोखा जाति हिसाबै डिस्टिंक्ट कमिउनिटि हिसाबै थांना थानायनि मोनसे इन्सपिरेसन बिथाङा होगासिनो दं आरो बेनिखायनो जों इउ एन ब्रह्म बिथांखौ कुनुदिन बावनो हाया। आरो बिथांनि लाइफखौ सर्टबाबो बिथांनि जिथु कन्ट्रिबिउसन, बिथांनि जिथु एक्टिभिटिस, बियो
अन्तत 60 इयार्स थांनानै थानाय सासे सुबुंनि मावनायखौबो बांसिन बेनिखायनो जों बिथांखौ बड'फा होननानै गनायदों बिथांखौ जेथिया बड'फा बे माबाखौ होजेनदोंमोन उपाधिखौ होजेनदोंमोन गोबाङानो कन्ट्रभार्सियेल खोथाफोरखौ बांद्राय क्रिटिसाइज खालामदोंमोन जेवन ब्रह्म बिथाङासो सेंग्रा मानसि हाबायानो जायाखै बिथाङा बोरै बड'फा जानो हानो होननानै गोबाङा कुइसन खालामदों खिन्थु जातिनि बिफा जानो थाखाय हाबा जालायनाङा गथ' गथायनि बिमा बिफा जालायनाङा बिथांनि जिथु मावनाय बिथांनि जिथु जातिनि प्रति जिथु कन्ट्रिबिउसन बिथांनि जिथु आदर्श बिथांनि जिथु नीति जाय नीतिफ्रा जाय आदर्शफ्रा जाय साननाय हनायफ्रा जाति मोनसेखौ बेसेबांबा गोलाव समहालागै थांना थानाय मोनसे लामा दिन्थिहरो बेबायदि सृष्टि खालामनानै सुबुङा हाबा जायाबाबो उन्दै बैसोनि मानसिबाबो बे बिफा जानो हायो बेनिखायनो बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जों रिकगनाइज होनानै बिथांखौ जों बिफा हिसाबै गनायदों आरो बिफा हिसाबै बिथाङा जोंनो दासिमबो जातिखौ थांनानै थानो थाखाय उन जोलैखौ आरो जातिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगासिनो दं आरो बेनिखायनो दिनै जि नैबे इउएन ब्रह्म बिथांनि जिथु थैनाय सान बेखौ जों दिनै गाजा गोमजायै खुंदों लोगोसे असम सरकाराबो सरकार हिसाबै खुंदों आरो असम सरकारनि थान्दै हिसाबै दिनै जा नन्दिसा कार्लसा बिथाङा जोंजों सहयोग खालामनानै सरकारि प्रग्राम हिसाबै बिथांखौ बे हाबाफोरखौ बाहागो लाफैदों आरो लोगोसे बिथांनि बे थैनायखौ रिकगनिसन होनानैनो बिथांनि जातिनि प्रति हादोरनि प्रति ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन होदों बेफोरखौ रिकगनिसन होनानैनो दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामाखौ इउएन ब्रह्म पथ बेबायदि हिसाबै नाम होनाय दिनै भारत सरकार डिसिसन लादों आरो बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जों गोजोनथाव बाथ्रा दा बेनिखायनो जों इउएन ब्रह्म बिथांखौ कुनुदिन बावनो हाया बर'फाखौ जों कुनुदिन बावनानै बर' जातिया थांना थानायनि बाथ्रा साननो हाया गेरेमसा हारि होनना बुङोब्ला बेयाव गोबां बाथ्रा बाथ्रा थायो इउएन ब्रह्म बिथाङा बे जातिखौ गेरेमसा जातिखौ दानायनि सिमां नुनानै खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन नाथाय अबथाया बिथाङा जिउ गोमाजांनायखाय बेखौ मावफुंजोबनो हायो गावनि थांना थानाय समाव खिन्थु उन जोलैया बेखौ नाजागासिनो दं दा गेरेमसा जाति होनना बुङोब्ला मोनसे जातिया जाति हिसाबै थांना थानायाव रावबो गुबुन हारिनि हेफाजाब लायालासिनो थांना थानायनि जिथु मा बुंगोन गोहो जिथु रोंगौथि बेबायदि रोंगौथि थानांगौमोन बर'फ्रा दासिमहालागै हाजोबाखै गेरेमसा जानो थाखाय जोंहा दा गोबां बिथिङावनो जों मालायनि हेफाजाब लानो गोनां जायो दा जेनेबा जुथा सिलाइ खालामनाय जों गुबुन हारिनियाव बाहागो लानो बर'फ्रा सिनाय हानायखौ खानाय सिननाय बेयाव जों गुबुन जातिनि बाहागो लानो हेफाजाब लानो गोनां जायो बर'फ्रा बेखौ मावफुंनो हानाय जायाखै सि जोम सुनाय टेलरिं बे खामानियाव जों दासिमबो बर'फ्रा बेखौ मावना थांना थानो हानाय मानसि गोबां ओंखाराखै जोंहा कार्पेन्ट्रियानो जा बा मेसनरिफ्रानो जा बेफोरबायदि खामानि मावनाय जों गुबुन हारिनि हेफाजाब लानो गोनां जायो बर'फ्राबो बेखौ मावनो बर' जातियानो बेखौ मावनो बर' जातिनि नांगौखिनिखौ सुफुंनो हानाय जायाखै बेबायदिनो जा मेकानिक जा घरि मेकानिक मबाइल मेकानिक बायदिसिना बे गासैबो बिथिंखौ मावना जों मालाय जातिनि मानसिनि सायाव हेफाजाब खालामालासिनो हेफाजाब लायालासिनो सोनारनाङालासिनो जितु बर'फ्रा बे गासैबो खामानिखौ मावनानै बर' जातिनि जि आंखालफोर जि नांगौफोरखौ सुफुंनो हानाय जाहैगोन अब्लासो बर' जाति गेरेमसा 100% डिपेन्डेन्ट अन इटसेल्फ जातिया गासैबो खामानियावनो गावनि जातिनि मानसिनि सायावनो जितिया निर्भर खालामनो हागोन गावनि आथिं गसंनो हागोन अब्लासो बे गेरेमसा जाति जागोन दा बेखिनि जाफुंजोबनो हायाखै जोंहा गोबां बाखि दंबावो आरो बेखौ जोंनि उन जोलैफ्रा बे दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांनि लिगेसि हिसाबै बे खामानिखौ मावफुंलांबाय थागोन होनना आंहा फोथायनाय दं